बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ दिनै जर'खा सावरायजन हाबाफारि आरो बे सावरायजन हाबाफारिनि आयदाया जाहैबाय आसामाव बिसायख'थि आरो बड'लेण्डनि राजखान्थि बे बिथिङाव जोङो दिनैनि दिनाव साथाम गेदेमा सोलोंथाइजों लोब्बा गोनां एबा सोलोंथाइगिरि एजुकेशनिस्ट लोगोसे राइटार क्रिटिक बिथांमोनखौ लाना फैनाय जादों पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारि बिथांनो बरायनाय होबाय आरो खुलुमबाय बिनि उनाव मुस्रि राखाव बसुमतारी क्रिटिक राइटार खुलुमबाय आरो आसाम टेक्सटबुक प्रडाक्शन एन्ड पाब्लिकेशन कर्परेसननि मोनसे समनि एकाडेमिक अफिसार आरो राइटार मुस्रि रत्नेश्वर बसुमतारी खुलुमबाय बिथांमोन सोलोंथाइगिरिमोननि नोजोरजों बिथांमोन लिरगिरिमोननि नोजोरजों दा समनि राजखान्थियारि थासारि बिनि सायाव सावरायथुन हाबाफारि गिबियावनो पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारि जों बिथांनि फारसे फैनि जे आथिखालाव बड'लेण्डनि राजखान्थि होननानै बुङोब्ला बेवहाय दहमै कम्पिटिशना जादों मोनथाम दोलोनि गेजेराव BPF, UPPL आरो BJP BJPजों BPFजों एलायन्सआव दङ मित्र दलाव दङ मित्र जोथआव आरो UPPLआबो मित्र जथनिनो एबा मित्र दलनिनो BJPनि अंशीदारिमोन बिथांमोनहा बुंबाय थादों जे दा समाव बिथांमोना BJPजों लोब्बायारि जानानै गैला नाथाय UPPLनि संगठनिक डिसिसन बे डिसिसना दाबो रोखा नङा बिथांमोना मित्र जथआव दं ना गैया तबे दिनैनि समाव जों नुनो मोनदों जे UPPLआ बड'लेण्डनि मोन 15 MLA बियाबफोरावहाय बिजाथि फसंदों बेराफारसे BPFआ BJPनो मोन 4 बियाब नागारनानै मोन 10 आव कन्टेस्ट खालामदों आरो BJPआ मोन 4 आव कन्टेस्ट खालामदों दा बे बिथिङाव बड'लेण्डनि थासारिया एसे मानसिफोरनि नोजोरावहाय गोनो गोथोआव गोग्लैदों आरो बे मोनथाम दोलोनि गेजेरावनो जानो हागौ कम्पिटिशना फैगौ बिसायख'थियाव आरो बे बिसायख'थिनि डेटआ अलरेडि डिक्लेयार फैगौ 9 एप्रिल खालि सानब्रैनि उनावनो बिसायख'थि जागोन आरो रिजाल्टआ फैगौ मे दाननि 4 अक्ट' खालि जागोन बे बिथिङावहाय बड'लेण्डनि राजखान्थि बेनि सायाव जोङो दहमै सावरायनायनि बे सावरायथुन हाबाफारि आरो गिबियाव पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारि बिथांनि नोजोराव दानि थासारि सोमोन्दै मा नुदों बिनि सायाव जोङो मिथिनो लुबैगोन डक्टर मंगलसिं हाज'वारि साबायखर गिबियावनो बे इंखं टेलिभिजन सावरायथुनाव आं बाहागो लाफैनो मोननायनि साबायखर बावबाय दानि सोलिनाय एबा बोहैथि बिसायख'थिनि जा बारहावा थासारि बेखौ नोजोर होनानै आं बेखौनो बुंनो सानदों आथिखाल भारत सरकारखौ सालायगासिनो दं सामलायगासिनो दं BJPआ आरो बिनिनो सिङाव आसाम सरकार BJP फारसेथिं BJPजोंनो लोगो नांनानै दासान्दि बड'लेण्ड BTCखौ सामलायगासिनो दं BPF आरो बिनि सिगाङाव सामलायदोंमोन UPPLआ BJPजों लोगो नांनानै दा बे थासारियाव आं बेखौनो नोजोर होदों जे BJPनि जा बारहावा बे बारहावाया गोख्रोंनिफ्राय गोख्रों सोलिगासिनो दं थासारिया बुंनो थाङोब्ला बिथांमोननि थाखाय साबसिननिफ्राय हामसिन जागासिनो दं लोगोसेयैनो थांनाय MCLA बिसायख'थियाव BPFनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव BPFआ बड'लेण्डआव सोरखार दादों आरो बे सोरखार दानायनि दोहौआबो दाबो सोलिगासिनो दं फारसेथिं UPPLनि माखासे
जा हाबाफारिफोर मावनाय एबा मावबोनाय बेफोरखौ नोजोर होनानै रायजो राजाया सायनाय मोनबाय आंगायनाय मोनबाय मानोना गासै खामानिफ्रावनो खालि थगायनाय खालि गुबुन रोखोमै मिसगाइडिं बा गुबुन रोखोमै दैदेननाय बेफोरखौ जों नुनो मोनदों बेनि थाखायनो नैबे फैगौ आसाम एसेम्बलि इलेक्सनाव बिजेपिया सरकार दागोन आरो बिपिएफ थामहिनबा हाग्रामा महिलारिनि पार्टी बिपिएफआ जिहेतुके समर्थन दंखायो आरो बे हिसाबै बिथांमोनहानो बेवहाय गाहाय रल लागोन बाहागो लागोन होननानै आं सानो आरो इउपिपिएलआ बुंनो थाङोब्ला हाफा मुवा जानानै थागोन मेंग्रुयै नायनानै थानांगोन होननानै आङो बिजिरनानै मोनदों। आच्छा रत्नेस्वर बसुमतारी नोंथांनि नोजोराव गिबियावनो इंखं पाब्लिकेसन गासिबो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ हरनाय जाबाय जिखिनि बाथ्राखौ जोंहा डक्टर मंगल सिं हाज'वारि दाया बुंबाय बेखिनि बाथ्राया माने बुंनो थांब्ला सैथो बुंजायो नाथाय आंनि अबजारभेसनाव आंनि नोजोराव दा बे बिटिसि आरो आसाम एसेम्बलिनि इलेक्सना बुंनो थांब्ला बिजेपिनि रल लोगोसे कंग्रेस आरो गुबुन गुबुन माने फिसा फेनला माबा दोलोनि मानसिफोरा बा पार्टिफोरा जोबोद बोलो होदोंब्लाबो आंनि नोजोराव नुदों रायजो राजाया बिजेपि हानजानि आरो बिथांमोननि लोगो एजिपि बिपिएफ बिथांमोनखौनो सापर्ट खालामगोन होननानै रायजो राजाया आङो फोथायनाय मोननो मोनदों मानोना बिथांमोना खौसे जानानै बे आसामनि जोंनि बिटिसि हालामनि बाथ्राल' नङा गासै आसामनि आरो असमिया हारिनि थांनाय थैनायनि आरो बिदि राजखान्थियारि माबाखौबो थिरांथाखौबो लानो थाखाय बिथांमोना जोबोद बोलो होबोदों आरो रायजो राजाखौ मोनसे थिरांथा नोजोर लानो थाखाय बिथांमोना पलिटिकेलि कनसियास खालामदों आरो बेखायनो आं सानो बयबो रायजो राजायानो दिनै जों गावबा गावनि पलिटिक्सनि बा माबा मोनसे सुबिदा लानायनि बाथ्राखौ बाद होनानै जे जोंनि आसामनि गासै हारि हारिसानि माने रैखाथिनि थाखाय पलिटिकेल रैखाथिनि थाखाय राङारि रैखाथिनि थाखाय आरो हारिमुवारि राव थुनलाइनि रैखाथिनि थाखाय जाहाथे जों खौसे जानानै मोनसे जाय दोलोनि दैदेननायाव जोंनि बे आसामनि गासैनिबो रैखाथिया बा बेनि मानसिनि थांना थानायनि राहाया उनहालागि थाजिम जानानै थानो हागौ बेनि थाखाय जों बिजेपिनि दैदेननायाव जाफोर आरो बिथांमोननि लोगो एजिपि बा बिपिएफ बा माबा इउपिपिएलबो बुंनो थाङोब्ला जोंनि नोजोराव बिथांमोना खौसे जानानै बे फैनाय इलेक्सनाव बयबो दोल बोलो फैनानै बोरैबा साफ्रोमबो भटारफोरानो भट होनानै गावबा गावनि बे मोनथाम हानजानि बा मोनब्रै हानजानि माने साबसिन हामसिन बिजाथिफोरखौ देरहाहरनांगौ जाहाथे जों आसाम एसेम्बलियाव जाहाथे जे गोख्रों जोंनि थान्दै आरो सरकार मोननो हागोन आरो बे खेथ्रआव आं मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों जोबोद जोबोदनि बाथ्रा जोंनि बर' हारिनि गेजेराव मोननै दोलो दङ इउपिपिएल आरो बिपिएफ
बे मोननै दोलोआ दिनैसिम खौसे जानो हायासै नाजासेयावबो बिथांमोना खौसे जानो हायासै रायजो राजानि माने लुबैनाय मथेबो बा थिननाय मथेबो बिथांमोना गावबा गावनि राजखान्थियारि गोहो बोलो आरो राङारि गोहो बोलोनि थाखाय बिथांमोना जेब्लाबो खौसे जाया बर' हारिनि सार्थआव आरो बेनो जाबाय दा जोंनि BTC आव जोबोद माने गिथाव बाथाव माने जाथाय आरो जायनि थाखाय दिनै बर' हारिया जाय बर' हारिखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मोनसे गेरेमसा हारि दानो थाखाय बिथाङा दावहा होदोंमोन आरो बे दावहायाव बिथाङा माने जैबो जादोंमोन नाथाय दिनैनि बै जोंनि दानि बर' हारिनि दैदेनगिरिफोरा बिथांनि बे आदर्शखौ लानानै बिथांनि थांखिखौ लानानै जेरैबायदि खौसे जानानै बर' हारिखौ खौसे खालामनानै राजखान्थियारि दिगावबो बा राङारि दिगावबो बा हारिमु जोंनि राव आरि फोथांना लाखिनायाव जेरैबायदिहाय खौसे जानांगौमोन दिनै खौसे जानो हायियाव जोंबायदि सिन्था खालामनाय मानसि जोंबायदि लिरगिरि जोंबायदि हारिनि थाखाय सिन्था खालामनाय मानसि जाय मानसिफोरा जोङो गरसेबो हारिनि रां रुफा जों लुबैया माबा मोनसे मोननायखौ लुबैया बिथां मानसिया दिनै जोंनि बर' हारिया मथ' जेराव गेरेमसा हारिसो जाथों उपेन्द्रनाथ ब्रह्मआ लुबैनाय बायदि गेरेमसा हारि जाथों जेरैबो जेथिंबो आरो गुबुन हारिजों फेर फाथिनो हानाय बायदि जोंनि उन जोलैफोरखौ जेरैबो जेथिंबो दावगालांनांगौ बे बिथिङाव खामानि मावाबालासिनो गावबा गावनि गेजेराव नांलाय खमलाय बेखौ द' होलाय बेखौ दाय होलाय होनानै माने बोसोरबाखौ बिथांमोना पार खालामना हरो नाथाय बर' हारिया दिनै जाम्बा जाबाय जाम्बा जाम्बि जाना दं दुखिया जाना दं लेखा रोङिया लेखा रोङि जाना दं आरो माने निखावरिफ्रा निखावरि जाना दं नाथाय साफा सानैया बा जायफोरा दिनै राजनितिनि माबाखौ गोहो बोलोखौ हमना लाखिदों बिथांमोना धोन जेरैबो बिथांमोना गोहोगोरा जादों नाथाय बे निखावरि मानसिफोरा दिनै थानो जानो लोंनो न' बां मोजां गैया बेफोर बाथ्राखौ दिनै सिन्था खालामनायनि सम सफैबाय बेखायनो आं मोनसे खावलायो बर' हारिखौ बे फैनाय बे बिसायख'थियाव जाहाथे बर'फोरा खौसे जानानै जोंनि जाय बिजाथिया जाय दोलोनि बिजाथिया जोंनि बर' हारिनि थार गांनाय लुबैनायखौ बा जोंनि मोननो गोनांखौ बिथांमोना बे बिधान सभायाव बा पार्लियामेन्टआव जाहाथे बिथांमोना दिखांनो हागौ बिदि थान्दैखौसो जों बासिनांगौ बेखौनो आङो बर' रायजो राजाखौ आङो खावलायनाय जाबाय बे बिथिङाव आरोबाव क्रिटिक राइटर बावैसो गाव सोलोंथाइ बिफाननि साख्रिनिफ्राय आजिरा मोननाय राखाव बसुमतारी नोंथांनि मोन्दांथियाव गिबियावनो इंखं टेलिभिसननि गेजेरजों दुलाराय बर' रायजो राजाफोरनो आंनि गोसोनि मोजां मोननायखौ हरग्रोबाय बेयाव सावरायनायाव बाहागो लानाय माननीय डक्टर पद्मश्री मंगल सिंह हाज'वारी भेटेरियान जार्नालिस्ट ससियेल वर्कार माननीय रत्नेश्वर बसुमतारी नोंथांनि सोंनायनि फिननायखौ आङो जेसेबां हायो गुसुङै होनो नाजागोन दानि आसाम आयेन आफादनि जे बिसायख'थि जानो थांगासिनो दं सानब्रैनि उनाव रायजोफोरनि गोसोआ बहाथिं दं बेखौ फरायथौनाया इन्टेलेक्सुवेलफोर बा रोंसुमाफोरनि साननांगौ फारि जानानै फैदों बेयाव हाज'वारी बिथाङा जेखौ बुंदों रत्नेश्वर बिथाङा जेखौ बुंदों बेनि गेजेराव गोरोबलायनाया निसय दङ थारैनो थागोन आंनि नोजोराव आसामनि जे बारहावा सोलिदों बिसायख'थिनि बे बिसायख'थिनि फोसावदिंनाया गावजों गावसो गाग्लोबनाय जों नुदों राजखान्थिखौ खालामनांगौ जौगानायनि थाखाय हारिखौ फोजोबस्रांनाय बा हारिखौ अलखदाव खोख्लैनायनि थाखाय राजखान्थि नङा आं सिगाङावनो बुंबाय थादों जे बर'फ्रा मोजोमसेल' जि हाखौ जों मोनदों जि बिथाखौ जों मोनदों बे बिथाखौ जों जुदि गोख्रोङै लाखिनो हायाब्ला
आरो बेखौ लाखिनायनि बिबाना बर' लिडारफोरनियाव नङा, बर' रायजोफोरनि फाफ्लियावसो दङ बियो। दा राजखान्थियारि नोजोरै इउपिपिएलआनो जा, बिपिएफआनो जा, बिजेपिआनो जा, कंग्रेसआनो जा, बर'फ्रा एसेब्लाबो रिजेक्टनानै दंहैयो। मैखोमै बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेरावनो दावहाया जागोन। दावहाया जागोनब्ला जोङो बियाबफोरखौ स्टाडि खालामनानै नाय, एमसिएलफ्रा अबे अबे जायगायाव दङ इउपिपिएलनिया। दा इउपिपिएलनि मानगोनां लिडारफ्रा खुगाजोंल' बांद्राय बाथ्रा बुङो, एक्सनाव नाथाय गैया। बे खुगाजों गिदिर गिदिर बाथ्रा बुंनानै रायजोफोरनो जेबो होफैनो हायाब्ला रायजोफ्रा निश्चय गाज्रि मोनगोन, रायजोफ्रा मोजां मोननाय नङा। बिनि प्रुफआ जाबाय अरुण'दयखौ लानानै बाथ्रा बुंनाय। इउपिपिएल हान्जाखौ मदद होआब्ला बिपिएफनि रावबो मददगिरिफ्रा अरुण'दयखौ मोना होननानै गेजेर खोन्दोआव बे गाहाय लेभेलनि मानसिफ्रा गोबांथार प्रसार खालामदों। बे नाथाय गोरोन्थि। प्लेन एन्ड पलिसिफ्रा थिग थानांगौ। दा बिपिएफआ नुदोंना, बिपिएफआ दा पावाराव फैदों, गोहोआव फैदोंखाय बिसोरो रावखौबो दा राया। जोङो हिमन्त बिश्व शर्मानिफ्राय सोलोंनांगौ, मामानिफ्राय सोलोंनांगौ। इलेक्सन समाव बांद्राय माने पार्सनेल एटाक खालामनाया थिग नङा। जों नांगौ हारिखौ जों बोरै जौगालांहोनो हागोन। इउपिपिएलनि लिडारफोरा थाङो फैयो, जों प्रुफ खालामनो हाबायना गोबांथार दा नुबाय। नोंनि आसामनि मानगोनां बै समनि केबिनेट मन्त्रि चन्दना बिपिएफखौ गावसोरनो जोनोम होबे ब्लड थांबाय। खाम्फा बरगयारि बिथाङा बिपिएफखौ मानिबा थाखाय गाज्रि मोननानै ब्लड थांबाय, नाथाय फैफिनबाय। बेहाय गाबथानानै थानो हायैनि जाहोना मा दङ बिनि आन्दोआव? रां रुफानि थाखाय खारदों ना बले गोहोनि थाखाय खारदोंमोन? दा नुबाय इउपिपिएलआव जायफोर लिडारफोर दंहैयो दा गासिबो खारबोफिनजोब्बाय। नों रिसेन्टलि सायखंखौ नायदो, सावरायग्राखौ, बेबो फैफिनबाय। बिजेपिनि बिपिएफनिफ्राय देरहालांनाय एमसिएलए प्रभात बसुमतारिया बिजेपिआव थांनानै थाहैदोंमोन, दा नाथाय बिपिएफआव फैबाय। मानि थाखाय फैदों? बाव बयबो बुंदों वान मेन आर्मि। वान मेन आर्मि माने नों हाग्रामा सारखौनो बुंदों गोबाङानो। नाथाय बिथांनि जि पलिसि, जि स्टेटमेन्ट, बे पलिटिकेल स्टेटमेन्टआ बिराद मोनसे स्ट्रं एक्सन होदों। बियो रावखौबो गाज्रि बुङा, जि बुंनांगौ बिथाङा थोंजोङैनो बुङो, गोथोङैनो बुङो, लाखोमा सिखोमा गैया। दिनै जों नुबाय इउपिपिएलनि लिडार मानिनां जोंहा प्रमद बर'खौ बुंनो हायो। बिथाङा एमसिएलए जानानै दं, बिथाङा राज्यो सभानि मानिनां एमपि जाहैबाय, आरो दा एमपि जानानैनो फैफिना एमएलए दारायफैबाय। बे पलिटिक्सआ सोरनिफ्राय जागायदोंनो? बर'लेण्डनिफ्रायनो जागायदों। डेपुटि चिफ थानाय समाव जोंहा गबिन्द बसुमतारी बिथाङा एमएलए दारायदों, थांबाय। मा मावदों बिथांमोनहा? बिथांमोनाथ' मावनो हायाखै। दोंबेसे लामा खोनो हादों, गंबेसे दलां बानायनो हादों? बे दलाङाथ' रायजोफोरनि थाखाय नांथारगौ। कमिउनिकेसन गेप, अबेबा दालाङा बायबाय, बेखौ बानायनो हायाखै। जेराव दंखायो बेखौसो एरखुलाय खालामनानै बानायदों जोंनि नोजोराव। आं नुदों इउपिपिएलनि हान्जानि मानसिफोरखौ नुदों जे बिथांमोनहा हाग्रामा दैदेननाय राजखान्थियारि हान्जा बिपिएफखौ रायनानैनो गाज्रि मोनजादों। उन्दैखि गोरों खालि गाग्लोबोल' आरो आनपार्लामेन्टारि लेंगुवेज बाहायनानै सिनियरबो मिथिया, बोरायबो मिथिया, गाग्लोबो। पर्टेलफ्राव नाय, नोंथाङा नुगासिनो दं बेखौ, जोंबो नुगासिनो दं, डक्टर हाज'वारियाबो नुगासिनो दं, रत्नेस्वर बसुमतारी बिथाङाबो नुगासिनो दं। जों नुदों जे बर'नि राजखान्थिया दा बर्थमान आथिखालाव सोलिफु बुब्लियाव बे बोहैथि समाव बिपिएफखौ फेजेननो हानाय गोहो गैया। आच्छा, आंनि नोजोराव। जोङो दान्दिसे ब्रेक लानि, ब्रेकनि उनाव फैफिनगोन।
जे सावरायथन हाबाफारि आसामाव बिसायख'थि आरो बड'लेण्डनि राजखान्थि ब्रेक फैफिनदों जे सावरायथन हाबाफारि आसामाव बिसायख'थि आरो बड'लेण्डनि राजखान्थि दा समावहाय राजखान्थियारि हिंसाया जाजेनदों थांनाय साननैनिफ्राय जे BPFनि मावख'आव एबसु एबा APFLनि माखासे हान्जाया गाग्लोबदों आरो एबसु APFLनि बिथिंनिफ्रायबो कमप्लेन होदों जे BPFनिया बिथांमोननि केम्पआव आक्रमण खालामदों बेनि थाखाय मोननैबो दोलोआ पुलिस थानायावहाय केस होलायनाय जाथाय जादों आरो बेफोरखौ बे बिथिंफोरखौ लानानैनो बड'लेण्डनि एबा बड'लेण्डनि हालामावहाय मोनसे दुंहाव थासारि सोमजिगोन नामा बिनि सायाव गोबां साननि सायाव सुबुंनि गिनाय बे बिथिङावहाय अरुणाचल बसुमतारीनि मोन्दांथि आंनि साननायाव आं बाथ्राखौ ओरैबायदि बुंनो नागिरदों दा जे राजखान्थियाव माने सुथुर लोगो होननाय मोनबो बेसाद गैया माब्लाबा सुथुरानो लोगो जायो लोगोआनो सुथुर जायो राजखान्थिनि माबा मोनसे गोहो मोननो थाखाय सुथुरजोंबो लोगो जानानै गोहोखौ लानो लागा जायो आरो बेखौ जोंनि आसामनि राजखान्थियारि बे नुथायखौ नायब्लानो जों नुनो मोनो नाथाय जोबोद दुखुनि बाथ्रा जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनैसिम मोननै राजखान्थियारि हान्जा दङ BPF आरो UPPL बे मोननै दोलोनि गेजेराव जेब्लाबो खौसे जानायनि बाथ्राखौ बिथांमोना साननोनो हाया बिथांमोना जेब्लाबो गावजों गाव सुथुर सानलायलायो जुदि सुथुर जे आं दि बुंनो राजखान्थियाव सुथुर लोगो होननाय बेसाद बिदि पार्मानेन्ट बुस्थु गैया समायाव सुथुरजोंबो लोगो जानानै राजखान्थियारि हान्जाखौ नोङो लानांगोन बा गोहो बोलोखौ लानांगोन बिदि मोनसे स्ट्रेटेजियाव बर' हारिया माने बर' हारिनि बे राजखान्थियारि दोलोफोरा आंनि साननायाव बिथांमोना फेलें जादों आरो बर' हारिखौ बिथांमोना माने बलखद अबस्थायाव जोंखौ खोख्लैदों आरो जायनि जाहोनाव थांनाय BTRनि इलेक्सनाव BPF आरो UPPLआनो बुंनो थांब्ला लोगो जानानै सरकार जानो हागौमोन सरकारनि गोहो बोलोखौ लानो थाखाय सुथुर आरो लोगो बिनि फाराग सानाबालानो बिथांमोना लोगो जानानै जुदि BTRखौ खुंनायमोनबा बै BJP बा गुबुन हारिनि दोलोनि मानसिफोरा जोंनि बाहागोखौ लानो हायामोन आरो बर' हारिया होमबा बे मोनसे गेरेमसा आरो माने मोनसे मेचियर पलिटिक्स खालामग्रा हारि हिसाबै मिथिजागौमोन नाथाय बे जोबोद जाम्बानि बाथ्रा जाना दं दिनैसिमबो नैबे जों सानदोंमोन जे बे इलेक्सनाव बे आसाम एसेम्ब्लिनि इलेक्सनाव जोंनि मोनसे हालानि गेजेराव खौसे जानानै जाहाथे BTCखौ गासै बर'फोरानो खौसे जानानै बेंगोन गोहो बोलोखौ लागोन आरो बर' हारिनि गांनो लुबैनायखौ बा बर' हारिनि लोगोसे गुबुन हारिनि मानसिनिबो BTR जेसेबां मानसि दङ बिथांमोननिबो मोजांखौ मावलांनो गोहो लागोमोन बेखौ नाथाय जों नुवासै आरो जायनि जाहोनाव दिनै जोंनि गेजेराव हयथ' माने जेसेबां बर' बिजाथि देरहानांगौमोन बे देरहानाया गैया जागोन हयथ' UPPLआ जुदि मोननै मोनथाम देरहानांगौमोन बे हयथ' मोनसेयावबो जानो हागौ आरो गैथाराबो जानो हागौ BPFआबो माने गासिबावबो बिथांमोना खौसे जानानै जुदि माबानायबा गासिबो गोहोखौ लानो हागौमोन आरो बर'आ जे मोनसे
पलिटिकेलि कनसियास आरो गोहो बोलो थानाय हारि बेखौ नुनानै माने दिल्ली दिसपुरा गुरुत्व होनो गोनां जागौमोन आरो दाबो होगोन जोंनि गेजेराव बे खौसेथिखौ देखायनांगोन आरो जों नुनायाव हाग्रामानि दैदेननायाव माने बिटिआर बिटिसि प्रमदनिबो दैदेननायाव जों माने जेरैबायदि गुरुत्व होदों माने दिल्लीनि माबाफोरा दिल्ली सरफोरा बा दिसपुरा मामाखौ लानानै बिदि गोहोखौ दिन्थिनो थाखाय जों खौसे जाब्ला मोनसे सासेल' जों मोनसेल' आनजाद जाबा जोंनि बर' हारिखौ बिथांमोना जेब्ला जोंनि खाथियाव फैनानै बिथांमोना जेसेबां हेफाजाब लुबैगौमोन आरो होमबानो जोङो पलिटिकेलि जोंनो मा नांगौ मा नाङा बिटिसिआव उमुक नांगौ थुमुक होनांगोन उमुक होब्ला जों नोंथांमोनजों दं ओरैहाय पलिटिकेल पावारखौ देखायनो हागौमोन दिनै बे पावारखौ देखायनो हायाखै बेनि थाखायनो जे बे मोननै हानजाया खौसे जानो हायाखै आं बेखायनो बर' रायजो राजाखौ आं खावलायनो लुबैयो कारन गणतन्त्रआव सुबुंखान्थियाव रायजोआनो राजा दिनै रायजोआ जायखौ भट होगोन जायखौ नंगौ होननानै भट होगोन बिसोर देरहानो हागोन बेखायनो आङो बे फैनाय बे बिसायख'थियाव बर' रायजो राजाफोरा बाथ्राखौ साननानै जाहाथे बर' हारिनि थामोनथा बर' हारिनि राजखान्थियारि गोहो बोलो दिन्थिनाय आरो जोंनि गांनाय लुबैनाय आरो जायनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बड'लेण्ड आन्दलन खालामदोंमोन बे थांखिया जाहाथे जाफुंहैयो बेनि थाखाय नोंथांमोना खौसे जानानै जोंहा लिडारफोरा खौसे नङाब्लाबो बर' हारिया बर' भटार्सफोरा आरो बिटिआरनि गासैबो हारि हारिसाफोरा माने खौसे जानानै जाहाथे मोजां बिजाथिखौ होनानै बिथांमोननि थान्दै हिसाबै सायख'हरबा जोंनि बयहाबो सुबिदा जागोन आरो बिटिसि बाखिया जोबोर जेरैबो जेथिंबो माने उपकार मोनगोन आच्छा राखाव बसुमतारीनि फारसे फैनि जे आथिखालावहाय राजखान्थियारि थासारिया बड'लेण्डआव नांलाय खमलायाव फैनो लागै हमदों उदालगुरियाव बे जाथाया जाजेनदों मैया जे एबसु आरो इउपिपिएलनि केम्प गाग्लोबदों होननानै अजद लाबोदों एबसु आरो इउपिपिएलआ बिपिएफनि फारसे आरो बिपिएफआबो बिपिएफनि केम्पखौ गाग्लोबनायनि अजद लाबोदों एबसु आरो इउपिपिएलखौ दाय होनानै दा बेफोर बिथिङा जोंनि बड'लेण्डनि नौनारिफोर बिसोरनि गोसोआव मोनसे गिखांनाय थासारि सोमजिहोदों दा बेफोरनि फारसे सांग्रां जानांगौआ मा लामा दं होननानै नोंथाङा नुहुरो जियानो जाया दा बेयाव लाइमोन हान्जानि जायफोर मावथिफोर दं इउपिपिएलनि बा बिपिएफनि इमोसनेलि किसुमान खामानिखौ मावो जायखौ मावनाङा डिबेट खालाम दान्थे बिदान्थि खालाम रायजोनि आदालताव फै मानो बुलायनांगौ बुलायनानै मा मोनो सोरहा लाब जायो लिडारफ्राथ' आरामसे गोजौसो थाबाय थायो गोजौजों गोजौ थाबाय थायो गाहायनि लिडारफ्रा बिसोर मोजां रायजो राजाफ्रा थिगैनो दङब्लाबो बे लिडारफ्रानो सौग्राव होलायबाय थायो दा बेखायनो आं खावलायगोन मोननैबो राजखान्थि हान्जाया बर'निनो बिथांमोना हजम खालामनो हानायनि सक्ति थानांगौ डेम'क्रेसियाव रायजोआसो राजा बेखौ जोंहा रत्नेश्वर बिथाङा बुंखाबाय बे डेम'क्रेसियाव डेम' माने मानसिनोबा कृषिफ्रा मा होननाय जादों आं बेखौ बुजिला बे खुंथायाव थायोब्ला गोहोखौ डेभेलपमेन्टनि थाखाय मावनांगौ मा डेभेलपमेन्टनि राजखान्थि खालामबा जोंनि रायजोफोरा खाथियाव थांगोन रायजोफोरनि गोसोखौ बोनो हागोन बेखौसो स्टाडि खालामनांगौ बेखौसो फरायथावनांगौ जोंनिया नंखाय बाखाय खोथाखौ लानानैनो मिसलिड जालायनानै बुलायो सोरनि खहा जादों बेयो जोंनिनो खहा जादों जोंनिनो बिदा फंबाया बुजालायदों गावजों गाव बुलायलायदों गावजों गाव नायलायनो हायै बे थासारिया सोरजिदों भट जोबनायनि उनावथ' जोब्बाय बियो केस होलायनानै गावजों गाव गाज्रि मोनलायनाय बे बाथ्राखौ मानो लाबोबाय थायो डेम'क्रेसिखौ नोजोर होनांगौना
मानसिजों मानसि मानो बुलायनांगौ इलेक्सनसो दा बियो इलेक्सननि बाथ्राखौ लानानै रायजोफोरनि खाथियाव माब्रै गोसो बोनो हायो बेखौसो बुंहैनांगौ जों ओरै ओरै मावगोन ओरै ओरै मावगोन ओरै ओरै खालामगोन बे बाथ्राफोरखौ जेब्ला रायजोफोरनि बिखायाव सोनानै होगोन अब्ला अ नंगौथ' जों बिदि बिदि खालामसै नाथाय जों नुदों बे जेसेबां 11था बिएफआव जेसेबां बिपिएफनि राजखान्थि हान्जानि बिनायसाफोर नमिनेसन होदों सानब्रैनि उनाव इलेक्सन जागोन बे बिथांमोननि जायगायाव एमसिएलए सोर सोर दं निथाय उल्था हान्जानि सासेबो गैया होननानै जों बुंनो हायो प्रमद बर' बिथांनि जायगायाव गावल' दं बाव राकेश बिथांनि जायगायाव राकेशआ गावल' दं जोंनि सिडली समस्ति सिडली चिरां समस्तियाव सोर दं रन्जितआ जेनग्लिनाय मानसि मोननैबो समस्तियावबो एमसिएलएआव जेनदों बे गाज्रि रोखोमै आरो बिथाङा गोरों मानसि जारिमिननि मानसि मोजां बुजिनो रोंगौ नाथाय बिथांनि खुगाया राजखान्थियारि फोथाराव एकदम इमेच्योर दाथ' गाज्रिथार जादों इमेच्योर एकदम एक्सेप्टेबल नङा बिथांनि बुंनायफ्रा बे एक्सेप्टेबल सोदोब बाहायनायनि थाखाय सोरनिबा साहा बागान जावखुनाय सोरनिबा बिल्डिं दिखुनाय बेफोर रावाखि रायजोफोरनि गणतन्त्रआव आजावथावना आं सानो बे आजावथाव नङा बेखौ हजम खालामनो हाया रायजोफ्रा बे बिथाङा बेबायदि दाबायथों आं बिथांखौ खावलायो बिथाङा बिदि उक्तिजित बाथ्राफोरखौ बुंनो नाङा मोजाङै थानांगौ सोलिनांगौ डिसअनार खालामलायनो नाङा खामानिखौ मावनांगौ मावनानै देखायनांगौ रायजोफोरनो मावनानै देखायनो हायोब्लासो ना रायजोफ्रा मोजां मोनगोन अनगोन रायजोफ्रा थगायबाय थाजायोब्ला बे थगायसुलाफोरनो जों मानो होनो रायजोफोराबो जाम्बा नंलाथ' दानि डेम'क्रेसियाव दानि बिसायख'थियाव दानि आयेन आफादनि जि बिसायख'थि फैगासिनो दं बेयाव बर' रायजोफ्रा जाम्बा नंलिया बर' रावफ्रा थोजासे गोरों होननानै आं सानो आरो बे रायजो राजायानो राजा खालामगोन नोंथांमोनखौ नोंथांमोनहा एसे खेंखाय नांगौनि बारा बाथ्रा बुङोब्ला हेंथा हायखंसिनि बाथ्रा बुङोब्ला बियो नांगोन बेनि बाथ्राया बिदिनोसै बेखौ बाथो बिदि बुंगोन दिनैहाय दिपेन बर'आ एबसुनि मानसि बहुद गोबाव सम जों मान होयो बिथांखौ उदालगुरियाव बिथाङा माबोरै देरहागोन उदालगुरियावनो बुलायदों एबसुआनो बुलायहोयो नामा एबसुआथ' बिदिनो जानो नाङा जों बुंदों रबिराम नार्जारिया मोनसे खोथा बुंदों नामा बे एबसुखौ इउपिपिएलखौ एबसुआ मदद होयोब्ला एबसुखौ आरो फोथायनायाव गैला बिदि बुंदों बे बाथ्राया सैथोब्ला बे बुलायनाय स्पिरिटखौ मानो लाबोबाय थायो आङो बिपिएफखौबो खावलायगोन आं खिन्थु बिपिएफनि हार्डकोर सापर्टार बिपिएफनि जोनोम जानायनिफ्राय आं दंबोयो दासिमबो दं आं अबजार्भ खालामो एकदम साइलेन्ट स्टाडि खालामो बबे बियाबाव मा रोखोम जानो हागौ इउपिपिएलआ जोबोद खस्थ' खालामोब्ला गरेस्वराव देरहानो चान्स दङ गरेस्वरखौ आरो बिथांमोना बाव बारसोमनो हायोब्ला मोजां आरो मोनसे चान्सआ सेकेन्ड चान्सआ जाबाय बिजिनिखौ जुदि कब्जा खालामनो हायोब्ला बर'फ्रा इउनाइट जानानै मिसआन्डारस्टेन्डिं जालायालासेनो बुलाय सोलाय खालामालासेनो गावजों गाव फोथायलायनाय मुड लानानै कनफिडेन्सआव लानानै फैयोब्ला हयथ' इउपिपिएलआ बेखौ कब्जा खालामनो हागौ नाथाय जों नुहुरदों बर'नि भट आरो मुस्लिम भट बर'ना फार्स्ट मुस्लिमा सेकेन्ड नाथाय खलिलुर रहमान बिथाङा इन्डिपेन्डेन्ट होदों बे इन्डिपेन्डेन्ट होनायाव सोरनि भटआ सोरनाव थांगोन रायजो राजाफ्रा केलकुलेसन खालामलायगासिनो दङ बेयाव जाय केन्डिडेटआ देरहागोन इउपिपिएलआनो देरहा बा बिजेपियानो देरहा बा खलिलुर रहमानानो देरहा बिसोरो 5000 मार्जिननि गेजेराव हय जेनगोन देरहागोन आं बेखौ बुंदों जाहाथे बिजिनियाव साइलेन्टलि अर्गानाइज खालामलायो फोसावदिङो बे सानथामनि गेजेराव सानथामनि गेजेराव जुदि खालामनो हायोब्ला जोङो देरहागोन बिपिएफखौ 11था जि बिएफ दङ बेयाव इउपिपिएलआ फेर फाथिनो हाया आं बेखौ बुंखाबाय आरो बेखौ लिरनानै दोनथों
बे 11 जनाबो देरहाजोबगोन बिसोरो। आच्छा बेखिनियावनो जोङो सावरायबाय थादों जे जोंनि गेजेराव जेनाखि पलिटिकेल एनभायरनमेन्ट बा बिसायख'थिनि दोहौ बे दोहौआवनो जोंनि गेजेराव बुलायनाय एबा गाग्लोबलायनाय जाथाय जानाय जादों आरो बिनिफ्राय रैखा मोननो थाखाय रायजो राजाया मा खामानि मावनांगोन बिनि सायाव सावरायनाय जादों जे आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ पलिटिकेल इनभल्भमेन्ट एबा राजखान्थि दोलोजों लोब्बा गैयै खालामनो हायिखौनो गोबाङा दाय होबाय थादों आरो बिथांमोना थोंजोङै इउपिपिएलजों नांफाना खालामबाय थादों बे अजदखौ लाबोदों जायनि थाखाय बे बुलाय सोलाय जानायनि गुदि बेबो जानो हागौ बेखौ गोबांसाया बुंनो नागिरो। पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारि नोंथांनि आर्गुमेन्टआ आथिखाल इलेक्सननि नामाव गावजों गाव नारा-नाथा बा बुलाय सोलाय बा दावराव दावसि जानाय बे थासारिया बारानिफ्राय बारा जालाङोब्ला बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो लाजिथाव जागोन होननानै आं सानो। आं बैसोगोरानि सासे नोगोरारि हिसाबै बेखौनो बुंनो सानो जाहाथे बिसायख'थिनि नामाव गावजों गावनो बेबायदि नारा-नाथा बुलाय सोलाय एबा न' सावलायनाय, मावख'सालि सावलायनाय एबा गुबुन रोखोमै खै सालायनाय जाहाथे जाया बेखौ नोजोर बोनानै रायजो राजानि खाथियाव आं बेखौनो बुंनो सानो जोंनि गेजेराव गोजोनै निजोम थासारि दानानै बे इलेक्सनाव बाहागो लानाया गाहाम आरो जाय जेखि हान्जाखौ सापर्ट खालामा मानो बा आजावनानै लाया मानो बिथाङा गावनि गोसो बायदियै भट होथों एबा हयथ' हान्जाजों हान्जा बेबायदि बुलाय सोलाय जालायोब्ला जोंनि गेजेराव बांसिनसो इनडिसिप्लिन बुंनो थाङोब्ला दावराव दावसि जेंना जेंगोनाया सोमजिगोन। बेनिफ्राय जों गोजानाव थानांगौ। बैसोगोरानि सासे सोद्रोमा जानानै आं बेखौनो खावलायनो सानो। जों नुबोदों जे लाइमोन गोहो बा जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि गोहोआ जोबोद गोख्रों बाहागो लायो, रल प्ले खालामो नैबे इलेक्सन समाव। बे लाइमोन गोहोखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा मोजां खामानियाव बाहायथों, गाज्रि खामानियाव बाहायालासेनो मोजां खामानियाव बाहायोब्ला जोंनि बे लाइमोनफोरखौ मोनसे जौगालांनाय खामानियाव, दावगालांनाय खामानियाव जों गोहो बोलो थुलुंगा होनाय जायो। नाथाय गाज्रि खामानियावसो बाहायोब्ला जोंहा जोंनि गेजेरावनो मोनसे फोजोबस्रांनाय बा जोंनि गेजेरावनो मोनसे दाङाबाजि, जोंनि गेजेरावनो मोनसे इनडिसिप्लिन बिशृंखलता बे आब्रुथि लाबोनाय जायो। बिदिन्थि हिसाबै जों गोबां बाथ्राखौ बुंनो हायो जे फरायसा समनि बे खामानि मावनाय बा सोमावसारनाय बा इनडिसिप्लिन, बे इनडिसिप्लिननि गेजेरजों बिथांमोना गोबां रोंगौथिखौनो मोनो बेबायदि होननानै गाज्रि खामानियावसो बिसोरखौ गोरना सरसोमोब्ला एबा थुलुंगा होयोब्ला बेयाव जोंहा हारि माहारिनि गेजेराव बेले बेजे सोमजियो आरो मोनसे बिशृंखलता आरो गोजोन गैयि असान्ति लाबोनायफोरखौ जों नुबोगासिनो दङ। बेनि थाखायनो नैबे इलेक्सननि नामाव जाय जायहा हान्जानि फारसे समर्थन दं एबा गनायथि दं बेयाव भट होथों एबा जाय हान्जायाव ओंखारदों आगान सुरथों, बिदिनो आवगायलांथों, आरोबाव गावनि हान्जाखौ देरहाहोथों। थेवब्लाबो जोंनि गेजेराव जाहाथे बेबायदि बेले बेजे गावजों गाव दाङाबाजि जालायनाय, न' सावलायनाय, सोरखौबा होखारलायनाय, सोरखौबा जमलायनाय बेबायदि जाहाथे जाया बेनि थाखाय जाहाथे धैर्य हमो आरो इलेक्सन जोबबानो जों आरोबाव बावलायबाय बै सुथुरा सुथुरि जानाय खामानिफोरखौ। गतिके बे दान्दिसे समनि थाखाय इलेक्सनसिम जों गावजों गाव मानो सुथुरा सुथुरि जानो, गावजों गाव मानो जोङो बेबायदिनो हिंसा हिंसि जालायनो, नैबेनिफ्राय जों जानगाराव थानो जों बैसोगोरानि साफा साफा सोद्रोमा जानानै खावलायो। आरोबाव हयथ' इउपिपिएलआनो देरहाथों, बिजेपिआनो देरहाथों, बिपिएफआनो देरहाथों,
बे देरहानाय बेलायाव जोङो गावनि नोजोरै आवगायलांनानै शृंखलाबद्ध भाबै एबा आब्रुथि रैखा खालामनानै जाहाथे भटआ मोजाङै मोजां जाफुंनानै थाङो बेखौ जों हास्थायो। आरोबाव जोंनि गेजेराव गोरोबलायनायनि गेजेरजों खामानि मावनायनि जोंनि जाहाथे माने मोनसे स्ट्रेंथ मोनो, बोलो मोनो, गोहो बोलो थुलुंगा मोनो, बेखौ हास्थायनानै जोङो रायजोनि फारसे बेखौनो खावलायबाय। जोंनि फैगौ बे आसाम बिधान सभानि इलेक्सना मोजाङै मोजां जाफुंलांथों। आरोबाव मैया दाखालिनि बायदि बेबायदि बिशृंखला एबा न' सावलायलायनाय आक्रमण खालामलायनाय जाया, बेनि थाखाय जोङो गोसो गोरबोजोंनो खावलायो जाहाथे जोंनि गेजेराव अनलायनाय सिबिलायनाय बरायलायनाया जेब्लाबो थायो। हानजा लानानै गोसो बेज्रा बेज्रि जानाया बे दसेनिल', आरोबाव अखानायैनो जोङो अरजोबफिनगोन, गावजों गाव गोबाख्रबलायगोन, नैबे गोसोखौ लानानै जाहाथे खामानि मावो आं बेखौ गोसो गोरबोजों खावलायबाय। आरो इलेक्सना मोजाङै मोजां जाफुंनानै बिनि फिथाइया सोरनिबा थाखाय गोखा जानो हागौ, सोरनिबा थाखाय गोदै जानो हागौ, बैखौबो जोङो हजम खालामनांगोन। गावनि हान्जाया देरहाब्लाल' जों रंजानांगौ, गावनि हान्जाया जेनोब्ला जोङो बोराबनांगौ एबा गुबुन आरो रिएक्सन दिन्थिनांगौ, सोरनिबा न'खौ बुख्रुबहैनांगौ, सावनांगौ, बेबायदिबो जाहाथे जालाया। आरोबाव जों गावनि गाव न'खरावनो थागोन, गावनि गाव गामियावनो थागोन, आरो नोंनि हान्जाया नोंनि हान्जाजों थागोन, आंनि हान्जाया आंनि हान्जाजों थागोन, बेबायदि धैर्य लालायनानै जाहाथे जोङो थांनानै थायो, जिउ दैदेनो, बेखौनो आं खावलायबाय। थारैनो बिथां बुंनायखौ जोंबो समर्थन होयो, मदद होयो। माने मोजाङै थालायनांगौ, इलेक्सना गोजोनै जानांगौ, रावजोंबो बुलाय सोलाय जानो नाङा। बे बुलाय सोलाय जायोबा गुबुना जोंखौ गाग्लोबनो खाबु मोनगोन, जाहाथे बे खाबुखौ होआ। जोंनि खौसेथिखौ सिफायनायनि थाखाय खाबु लायो। जों दान्दिसे ब्रेक लाबोदों। ब्रेकनि उनाव फैगोन कनक्लुजनाव जे आसामाव बिसायख'थि आरो बड'लेण्डनि राजखान्थि। दान्दिसे ब्रेक। फैफिनदों जे आसामाव बिसायख'थि बड'लेण्डनि राजखान्थि। बिपिएफ, इउपिपिएल आरो बिजेपि जदिउबा बेवहाय दंबावो आरो कंग्रेस, सिपिआइएम आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलो, लोगोसेनो उदां बिजाथिफोरनि भटनि जुजिनाय। बे बिथिङावहाय दा समाव सावरायनि जे बिपिएफआ दिहुननाय कमिटमेन्ट आरो इउपिपिएलनि कमिटमेन्ट, बिजेपिनि कमिटमेन्ट, गुबुन गुबुन दोलोनि बाथ्राखौ जों बेयाव मख'दिया। मानो होनना बुङोब्ला बड'लेण्डआव बे मोनथाम राजखान्थि दोलोनि अनगायै गुबुना बारा गोहोम गैया। गुबैयै बिपिएफ, इउपिपिएल आरो बिजेपिनि सायावनो जों सावरायबाय थादों जे बिपिएफनि बिथिंनिफ्राय गोबांथार बिजाथि देरहायोब्ला बिपिएफआ बिजेपिनि अंशिदार जानानै आसामनि खुंथायाव दहमै रल लागोन आरो मन्त्रि मोनला मोननायनि बाथ्रा दङ। बिब्दिनो इउपिपिएलआबो दहम बुरजाथार केन्डिडेट देरहाबोनो हायोब्ला बिथांमोनहाबो मन्त्रि मोननायनि बाथ्रा दङ आरो सरकाराव बाहागो गोनां जागोन, बेखौ जों नुहुरदों। बेराफारसे बिजेपियानो गावनो दैदेनगिरि जानानै दङ आरो सरकारा जुदि जायोब्ला, मित्र दलनि जायोब्ला बिजेपिनिनो बांसिनै रल थागोन। बेराफारसे कंग्रेसआ सरकार खुंनाय जायोब्ला बड'लेण्डनि राजखान्थिनि रला मा जाहैगोन बे साननो गोनां बाथ्रा जादों। बे बिथिङावहाय राखाव बसुमतारी जों बिथांनिफ्रायनो आर्गुमेन्ट लाग्रोनि जे बिपिएफनि कमिटमेन्ट, इउपिपिएलनि कमिटमेन्ट, बिनि डिफारेन्सखौ नोंथाङा मा मोननो हादों? आंनि नोजोराव इउपिपिएलआ 7 एमपि दङ, नङा होमबा? राज्यसभानि 2, लकसभानि 1 दं। नाथाय बिथांमोनहा गरम जायो। दा बिथांमोनहा इउपिएजों लोगो नांदों, नङा होमबा? कंग्रेसजों थांनायनि बाथ्रा बुंदों, सिङाव हयथ' टाइ आप जानानै दं। कंग्रेसआ देरहायोब्ला हयथ' गभर्नमेन्ट फर्म खालामहैगोन, जायनि थाखाय मानिनां बारग' केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्मआ बुंदों
गैला एबार बिपिएफआ थाखा मोनलिया थाखाखौ जोंसो हरगोन मानो बिदि बुङो मानो बिदि बुंनांगौ बुंनायनिसो जाहोन थानो नाङा इउपिपिएल नि कमिटमेन्ट नोंथांमोनहा जों 5 बोसोराव मा मावदों बिपिएफआ 17 इयार्स बे 17 बोसोरनि मावनाय दांनायखौ बुङै बुङै रायै 5 बोसोर बोरै बारग'लांखो फात्ता मोनाखिसै मोनसेबो कमिटमेन्ट एकर्डनि मोनसेबो बाथ्राखौ इमप्लिमेन्ट खालामनो हायाखिसै गुबुन फारसेथिं बिपिएफआ सेप्तेम्बर इलेक्सनाव देरहानायनि उनावनो माबायदि खामानि मावदों माबायदि एक्सनाव दं खामानिखौथ' मावगोन आरो मोनसे बाथ्रा बुंदों बिपिएफआ थाखा गैया इउपिपिएल नि थाखाजोंसो मावगासिनो दं हा बिखौलाय मानो बुंनांगौ जाखो रायजोफोरनि सिगाङाव बे थाखायाथ' नोंनि आंनि नङा गभर्नमेन्टनि थाखा रायजो राजानि नों आंनानो टेक्स हरनाय बाथ्रा बे इउपिपिएलआ गावनि कमिटमेन्ट बे कमिटमेन्टखौ जुदि ट्रान्सलेट खालामनो हायोब्ला येस रायजोफ्रा मोजां मोनगोन आरो बेखौ बे कमिटमेन्टखौ ट्रान्सलेट खालामनो हायाबा मेटेरियलाइज खालामनो हायाबा मोगथाङाव जाफुंहोनो हायाब्ला रायजोफ्रा बेखौ फेइलार होननानै बुंगोन बिपिएफआ गावसिनि जि कमिटमेन्ट बे कमिटमेन्टखौ रायजो राजायानो नुदों लोगो लोगो मावनो थाखाय एक्सन लादों बे फाइनान्सियेल इयाराव नै जागायबाय गोदान फाइनान्सियेल इयारा जागायबाय बिसोरनि थाखाय फैनोसै होमब्ला दा इउपिपिएल नि थाखाय जोंसो मावगासिनो दं होमबा बेखौ रायजोफ्रा बोरै गनायनांगौ जाखो रायजोफ्रा गनायनाय नङा बेखौ बिथांमोना कमिटमेन्ट होनानैबो गावसोरनि कमिटमेन्टखौ लाखिनो हाया बे इउपिपिएल नि लिडारफोरनि आखलाव नुजादों आच्छा 125 एमेन्डमेन्ट बिलनि खोथाबो बुंनाय जादों बेवहाय रनेश्वर बसुमतारी नोंथांनि फारसे फैनि आङो जे इउपिपिएल नि कमिटमेन्ट आरो बिपिएफ नि कमिटमेन्ट बिनि सायाव नोंथांनि नोजोर आरो बेराफारसे इउपिपिएल नि बिथिङाव बुंबाय थानाय जादों जे 125 एमेन्डमेन्ट बिल जानो थांगासिनो दङ भारत राष्ट्रआव संबिजितखौ सोदांनाय जागोन होनना बुंदों आरो संबिजित सोदांनाय जायोब्लानो फैगौ जुलाइ दाननिफ्राय माने हाग्रामा सरकार थानाय नंला बेबायदिबो फोसावनाय जाबाय थादों नोंथांनि मोन्दांथियाव सोरनि मा कमेन्ट आं बारा बुंनो थाङा बिपिएफ नि बा इउपिपिएल बिथांमोननि कमेन्टफ्रा बा बिसोरनि मेनिफेस्ट'आव मा बुंदों आं बेखौ बुंनो थाङा खिन्थु जोंनि बिटिसि आरो आसामनि माने आसल माने जेंनाया जाबाय बा साननो गोनां माने बाथ्राया जाबाय जे बिटिसिआव बर'खौ लाफानानै भुमिपुत्र बर'खौ लाफानानै बेनि जुदि खिलन्जिया असमिया बा जायफोर थागिबि बिथांमोननि थामोनथा बिथांमोननि राव थुनलाइ राजखान्थियारि मोन्थाय रांखान्थियारि मोन्थाय आरो थांना थानायनि जिथु माने गोजोनथि बेखौ रैखा खालामनायासो बे बयनिबो गाहाय थांखि जानांगौ आरो गासैबो आसामनि माबायाबो दा असम सरकारनि आसल माबायानो जाबाय थांखियानो जाबाय जे असमखौ गुबुननि गाग्लोबनाय बाहेरनिफ्राय फैनाय बे गुबुनारियानो जाथों बा बांलादेशियानो जाथों बा अन्य माबायानो जाथों बिथांमोना जाहाथे बर' बे आसामनि मानसिनि हा हु बेनि मिथिंगायारि सम्पद आरो बेनि बे मानसिफोरनि माने गोदान जोलैनि जाहाथे मोन्थायखौ बिथांमोना सेख'ना जानो हाया बेनि गासैबो रैखाथिखौ होनानै आसामखौ मोजांहाय माने बेनि थागिबि मानसिफोरनि गोजोनथि आरो जिउ आरो सम्पति रैखाथिखौ माने रैखाथि होनायानो मेइन खामानि आरो बेनि थाखाय बेयाव जोंहा गुबुनारिफोरा फैनानै माबोरै थागिबि मानसिफोरखौ बेयाव न' बां सावना जादों बा सले बले कौखरे माबोरैहाय हाफोरखौ लानो हमदों बा कर्परेट गस्थिफोरा माबोरैहाय जोंनि मानसिफोरनि हाफोरखौ गोबां रां होनानै बायनानै लानानै जोंनि अस्तित्वखौ गैया खालामनो हमदों बेफोरखौ नोजोर होनाय आरो रैखाथि होनायासो दानि बिटिआर बा बिटिसिनि सरकारल' नङा बे गासैबो असम सरकारनिनो
मोनसे खामानि आरो लोगोसे भारत सरकाराबो नरेन्द्र मोदी सरकाराबो बे बाथ्राखौ साननो लागा जादों अमित शाह मोनाबो सानदों नाथाय जोंनि मानसिफोरानो जुदि दिनै जों खौसे जानानै बे बर' हारिनि राव थुनलाइ बा बर' भाषाखौ दिनै जोङो रैखाथि होनांगोन बर' मिडियामा दिनै गैया जानो हमदों बे गैया जानायखौ बिटिआर सुक्तियाव मा लाबोदोंमोन 6.3 मा दंमोन जे जेसेबां बर'नि भेन्सार स्कुल दं बर' मिडियामनि बेफोरखौ सब माने प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बाथ्रामोन आरो बेयाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि माबा माबि लाबोनानै बा जाय NDFB बिथांमोनखौ माने खारास खालामनानै बिथांमोनखौ मुक्ति खालामनायनि बाथ्रामोन दिनै रन्जन दैमारिया मानो जेराव दाबो दं बै बिटिआर सुक्ति खालामनानै बिथाङा खारास मोननांगौमोन नाथाय बिथांनि नामाव सुक्ति खालामनानै बे जोंनि राजखान्थियारि प्रमद मोना उर्खाव मोना रायजो दिनै गोहो बोलो जाबाय धोन जन जेरैबो जेथिंबो गोहो बोलो जाबाय नाथाय बे बिथांमोनखौ दिनैसिम मुक्ति जायासै दिनैसिम बिथांमोना जेलनिफ्राय मुक्ति मोनासै आरो बिथांमोना मानि थाखाय जेल जादों बर' हारिनि थाखाय बर' हारिनि थाखायसोमोन बिथांमोना गावबा गावनि थाखाय जेल जायाखै नङा बे बाथ्राखौ मानो बावलांदों जोंनि राजखान्थि गोहो बोलो जानायफोरा बिथांमोना राजखान्थि गोहो बोलोखौनो होननानै साननो नाथाय बिथांमोना दायित्वमोन जि बिथांमोना मावनो गोनांमोन बिथांमोनखौ मानो खारास खालामनो हायासै दिनैसिम 5 बोसोर मानो बिथांमोननि मोनसेबो बे बिटिआरनि दफाफोरा मानो इमप्लिमेन्ट खालाम जायनि जाहोनाव थांनाय आंनि बाथ्रा नङा BTCनि हालामनि रायजो राजाया बिथांमोनखौ नाकस खालामदों बिथांमोनखौ फेजेनदों बिनि उनाव दा आसाम एसेम्ब्लियाव बिथांमोना गोहो बोलो मोननो थाखाय नाजादों जियाव नाजानाय गणतान्त्रिक अधिकार दङ आं बेखौ बुंनो थाखाय नाथाय आं दहायनो बुंदों जे उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बड'फाया मानि थाखाय जुजिदोंमोन मानि थाखाय 12,000निबो बारा बर' फिसाया मानो जिउ गारदोंमोन बे थैनि बेसेनखौ सोर होगोन बावलांबाय नामा राजखान्थियारि गोहो बोलो जाग्राफोरा आं प्रश्न खालामो बयखौबो BPF UPPL आरो गासिबखौबो आं बुंदों जायफोरा राजखान्थिनि गोहो बोलो लानानै धोन बिल्डिं सिल्डिं बानायगासिनो दङ दुखिया जाना दं नाथाय फरायनो हायाखै दिनै दुखिया गथ'फोरा न' बां गैया गुबुनासो न' बां बानायना होदों साधारन मानसिफोरा नाथाय सरकारि अनसुंथाइ थानायावबो न' बानायना होनायनि माबा स्किम थानायावबो मानो दासिमबो बै दुखिया मोनिफोरा मानो जों दाबो नुगासिनो दङ मानो मोनाखै बिथांमोना नुवाखै नामा बे राजखान्थि खालामबाय थानाय मानसिफोरा नुवाखै नामा बिटिआरखौ खुंनाय मानसिफोरा नुवाखै नामा जों माने खाना जाना दं होनना सानदों नामा जों बे बर' हारिनि जों माने जों गरसेबो जायाखै बर' हारिनि गरसेबो खरस जों खहा खालामाखै नाथाय जायफोरा राजनिति खालामनानै दिनै गावखौनो गाव गेदेर गोलाव जादों मुंदांखा जादों धोन जों बिथांमोना दिनै जों बायदि मानसिखौ बायनो हानाय जादों बेफोर मानसिया दिनै मोनाखै बे दुखिया निखावरि मानसिफोरा माबायदि रायजो जागासिनो दं दिनैबो बर' हारिनि रैखाथिया दिनैसिमबो रैखाथि नङा गाबोननो सोरबाया बांगाला माने गाग्लोबबाबो रैखा खालामनो हानाय गोहो रावहाबो गैया बेखायनो बे गोहो रैखाथिखौ सोर होगोन बर' हारिनि थांना थानायनि रैखाथिखौ सोर होगोन अनसुंथाइखौ बाद हो थांना थानायनि रैखाथिखौ होनो हागोन गाबोननो जुदि बै गसाइगावखै जुदि बांगालफोरा जुदि गाग्लोबोबा सोर रैखाथि होनो हागोन रावबो होनो हाया आं मिथिनायाव नाथाय जों बर' हारिया हैगारे गावबा गावनो रैखाथिनि बाथ्राखौ सिन्था खालामनांगोन आरो दानि बे जायफोरा राजनिति गेलेदों बिथांमोना बर' हारिखौ माबोरैहाय अराय दिननि थाखाय राजखान्थियारि आरो बिथांनि जिउ सम्पतिनि रैखाथि होनो हागौ आरो दावगालांनायनि थाखाय जेसेबां खामानि मावनांगौ
बेफोर खामानिखौ मावनांगौ आरो गावबा गावजों नांलाय खमलायखौ बाद होनांगौ जों बयबो खौसे जानांगौ इयाव UPPL BPF थानाङा बर' हारिनि मोनसे राजखान्थियारि हान्जा थानांगौ जाय हान्जाया थाब्ला जोंखौ दिसपुर आरो दिल्लीनि राजनितिया जेब्लाबो जोंनि खाथियाव फैनानै जोंखौ आखाइ आथिं हमफैगोन बिथांमोननि गोहो बोलोनि थाखाय आरो बेखौ खालामनो थाखाय जा खौसे जानांगौ आरो बिथांमोन उरखाव गोरायानो बुं प्रमद बर'आनो बुं बा महिलारियानो बुं बिथांमोना बर' हारिनि थाखायसो खौसे जानांगौ राजनिति खालामनांगौ बिथांमोननि गावबा गावनि राजखान्थियारि गोहो बोलो मोननानै राजा जानायनि थाखाय जिथु माने राजनिति खालामनो हमदों बे थांखिखौ बिथांमोना गारनांगौ आरो बर' हारिनि थाखायसो बिथांमोना राजनिति खालामनांगौ आच्छा राजखान्थिनि माबायाव दा कमिटमेन्ट फैयो जे UPPL नि कमिटमेन्ट आरो BPF नि कमिटमेन्ट गावसिनि कमिटमेन्टखौ सोर माबादियै जोथोन लादों आरो रायजो राजानि समाय खेरा जुदि होदोंमोन बैफोर मावफुंनाय बेलायाव बिथांमोननि रला मा बे बिथिङावनो जों सावरायबाय थादों आरो फैबाय थानाय बिसायख'थियावबो बिथांमोना बे समाय खेराखौनो होगोन दा बिनि सायावहाय सोर बांसिनै रायजो राजानि खाथियाव सहैनो हायो आरो सोर बांसिन रायजो राजाखौ सिबिनो हादों थांनाय 19 बोसोर थांनाय समाव 19 बोसोर BPF सरकार दंमोन आरो थांनाय सेप्तेम्बर दानसिम UPPL सरकार दंमोन बड'लेण्डआव 5 बोसोरनि थाखाय दा बैफोरनि समावहाय रायजो राजानि सेराव दिनै कमिटमेन्ट होनायखौ मावफुंहैनाय बिनि सायाव जोङो नोजोर होदों आरो रायजो राजाखौ नोजोर होदों बे बिथिङावहाय सोरनि कमिटमेन्टआ माबायदियै फैगौ बिसायख'थियाव रज'नो हागौ बिनि सायाव जोङो बानबुंथि आरो बेखिनियावनो BJP सरकार जायोब्ला UPPL आरो BPF नि स्टेडियामा जाहैनो हागौ कंग्रेस सरकार जायोब्ला UPPL एबा BPF नि रला मार जाहैनो हागौ बिनि सायाव बानबुंथि लानि पद्मश्री डक्टर मंगल सिंह हाज'वारि UPPL बा BPF नि जा कमिटमेन्ट बेफोरखौ जों नुबोबाय 19 बोसोर खुंथायाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारिया जेरैबायदि जोंनि बे BTC हालामनि बा काउन्सिलनि डेभेलपमेन्ट खालामदोंमोन बेखौ नुबोबाय 5 बोसोराव प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआरआ माबायदि डेभेलपमेन्ट जाखो बेखौ रायजो राजाफ्रा नुबोबाय आरो बेखौनो बुजिबाय जे 19 बोसोर खुंथायनि गेजेरजों हाग्रामा महिलारिया जेसेबां खामानि मावदों 5 बोसोराव बिनि मोनसे खेन्दासेबो प्रमद बर'आ मावनो हायाखै बेखौसो रायजो राजाफ्रा दिनै बिजिरनानै मोनदों अब्ला बै 19 बोसोरानो जाथों 15 बोसोरानो जाथों बा नैबे 5 बोसोरानो जाथों बे मावनायनि फिथाइया दिनै रायजो राजाया बहग खालामगासिनो दं एन्जय खालामगासिनो दङ जे हाग्रामा महिलारिया जेरैबायदि कमिटमेन्ट होनानै खामानिखौ मावफुंदोंमोन मोगथां महर होदोंमोन बेवहाय प्रमद बर'नि जा मावनाय बिनि जा फिथाइ बियो बुंनो थांब्ला लाथिख' बे लाथिख'नि थाखाय रायजो राजाया प्रमद बर'खौ नेवसिगारदों थांनाय MCLA इलेक्सनावबो आरो नैबे बारावबो बे बाथ्रायानो खाथिगोन बे फोथायनायखौ लानानै रायजो राजाफ्रा भट होगोन होननानै जोङो ओरैनो नुहुरखानाय अब्ला बे BPF नि कमिटमेन्ट बा UPPL नि कमिटमेन्ट बे कमिटमेन्टनि गेजेराव जोङो जाय बिथांमोनहा खामानि मावनानै दिन्थिदों बेखौनो होसोगोन जेब्ला हाग्रामा महिलारिनि फारसेनो अजना गिलिर जागोन ओजोंहाय प्रमद बर'नि अजना फाल्लाया रेजें जागोन बा एखेबारे सायाव जौगोनसो दा बेबायदि जायोब्ला जों नुनो मोन्दों रायजो राजानि जा थिरांथा बा भट होनाय बेयो BPF फारसेनो बांसिन थांगोन आरो बे बेलायाव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPFआ UPPL नि बेसेबांबा गोजौआव आवगायखानानै दं होननानै जोङो नायबिजिरनानै मोनो दा नैबे
मानिबा थाखाय एनडिए जेनबाय बा बिजेपिया जेनबाय अब्ला हाग्रामा महिलारिया बा इउपिपिएलआ मा रल लानो हागौ हाग्रामा महिलारिनि खोथाया बेनो जे जाय सरकारा बिटिसिनि उन्नति खालामगोन बा रायजो राजानि खामानि मावगोन आं बेयावनो दं नैबे बाथ्राखौ बिथाङा गोरबोआव फिसिनानै दं नंगौ हमनानै लादो बिजेपिया मानिबा खारनाव बेलथायबाय बा जेनबाय अब्ला हाग्रामा महिलारिया निस्सय सानगोन सेकेन्ड थट होगोन रायजो राजानि मत सापेक्षे रायलाय होनलाय हयथ' कंग्रेसखौनो सापर्ट होगोन किन्तु दानि जा थासारि बे थासारियाव कंग्रेसआ गभर्नमेन्ट दानो हानायनि बोलो बुथुमनो हादों होननानै जों नुवाखै मानोना बिथांमोननि लिडारशिपनि गेजेराव क्राइसिस आरोबाव गावसिनि गेजेराव जा लोगो नांदों अपोजिसन पार्टिया बिनि गेजेरावनो खौसेथि गैलाया नै एक सप्ताहसोनि सिगाङावल' बिथांमोनहा मोनसे बुंनो थाङोब्ला जथाय बिन्दोआव फैदों थेवब्लाबो बिनि गेजेरावनो लिडारशिपनि क्राइसिसआव रायजो राजाफ्रा बे कंग्रेस हान्जाखौ फोथायनाया जोबोद गोब्राब जादों आरो जानो हागौ बिथांमोनहा बेबायदिनो फिथाइखौ मोनगोन देरहागोन बबेबा समस्थियाव बेबायदि होननानै सरकार दानो हानायसेबां बेबायदि बिजाथि देरहानायखौ जोङो नुहुराखै बे गोजाननि बाथ्रा थेवब्लाबो नैबे बाथ्राया रोखा जे मानिबा खारनाव गुबुन सरकार फैयोब्लाबो हाग्रामा महिलारिया गावनि हान्जानि दैदेनगिरिफोरखौ लानानै सानलाय हलाय निस्सय आवगायगोन आरो बे आवगायनायनि गेजेरजोंनो निस्सय सरकाराव सामिल जानाय जायिनि बाथ्राया हयथ' थागोन आरो बेवहायनो बे 125 बा 125 एमेन्डमेन्ट बिल बे एमेन्डमेन्ट बिलनि बाथ्रायावबो जों नैबेखौ रोखा नुहुरो जे बे अल इन्डिया 6 शेड्युलनि बाथ्रा अल इन्डिया 6 शेड्युलनि बाथ्रा बियो जेब्ला बेयाव हाग्रामा महिलारि सरकार दानाय बिपिएफ बाल' थेम बायगोन बे नङा मानोना बे एमेन्डमेन्टआ बिल हिसाबै पास जाबायबो जेनेबा बे बेलायाव जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेरावनो आरोबाव गोथौयै बिनि लामाखौ सं दाननायाव बिनि लामाखौ होसोनायाव सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे थिरांथायाव गरन्थ'आव फैगोन आरो बिनि गेजेरजों हाग्रामा सरकारा नै जुलाइ माससिमल' थागोन बेनि सरकारा थेम बायसिगोन नैबेबायदि बाथ्राखौ भ्रंस खालामनायनि बाथ्रा जेबो नङा बियो आरो इलेक्सननि मुं लानानै माखासे नङि बाथ्राखौ नंगौ खालामनो हाया नंखाय बाथ्राखौ नंगौ खालामनो हाया बा नंगौ बाथ्राखौ नंखाय खालामनो हाया बिनि थाखायनो जोंनि दैदेनगिरिफ्रा जा बाथ्रा बुंगोन बे जाहाथे इयुनाव रज'यो फिथाइ थायो बेफोरबायदि गिदिर बाथ्राखौसो बुंनांगौ गिदिर बाथ्रा बुंगोन गावनो गाव मोनसे हिमालयान ब्लान्डाराव गोग्लैयो आरो बे हिमालयान ब्लान्डाराव गोग्लैनायनि थाखायनो थांनाय बाराव प्रमद बर'नि बे बिटिआर सरकारा थेम बायनाया बेखौ रायजो राजाफ्रा अबजार्भ खालामगासिनो दङ आरो बे रोंगौथिखौ लानानै दिनै नैबे आथिखाल फैगासिनो थानाय बिधान सभानि इलेक्सनाव हाग्रामा महिलारिनि बिपिएफखौनो सापर्ट खालामगोन रायजो राजाफ्रा आरो देरहासार होगोन होननानै जोङो गोबां बिजिरगिरिफोरनि गेजेराव इन्टेलेक्सुयेलफोरनि गेजेरावबो बे सानलाय हलायनाया फैदों आं बेखिनिखौल' बुंनानै आंनि बुंनांगौखौ फोजोबबाय राजेन नोंथां बे 125 एमेन्डमेन्टआ खय बोसोर जाखो दासिम 2019आव बेखौ ड्राफ्ट खालामजेनदों इन्ट्रडिउस जादों बे बिला बेयो रायजो सभायाव थाबथाहैनानै दङ बे बिला पास जानायनि बेसेबांबा गोजानाव दं दा मानोना नर्थ इस्ट इन्डियानि जेसेबां काउन्सिल दङ बे काउन्सिलनि हेडफ्रा बेखौ रिजेक्ट खालामदों मानोना बाव पन्सायत इलेक्सननिसो बाथ्रा दङ बे बिटिआरनि एमेन्डमेन्टनि बाथ्रायानो गैयाबाव बेथ' बिटिआर एग्रिमेन्ट जानायनि आगोलनिसो जेबो खोथायानो गोरोबा खोथायानो गोरोबा बेयो आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मिनिस्ट्रि अफ फाइनेन्स मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्स बेयो थोंजोङै रां हरनायाव गैया पन्सायतखौ मानो इन्ट्रडिउस खालामदों
प्रमद बर'आ मोनसे बाथ्रा बुंदोंना गावनो बुंफिनदों गावनो कन्ट्राडिक्टरि खालामदों बिटिसिआव बिसिडिसिनि मासिखौ सोर सिफायनो हायो सिफायफैथोंलाय मानो बिदि बुंनाय आरो बिथांमोना पन्सायतखौनो वेलकाम खालामदों जेराव चन्दन ब्रह्मआनो बुंबाय बियो मालाबाबो पार्लियामेन्टआव इन्ट्रडिउस जाला पास जाला जायोबाबो बियो बिटिसिनि एगेन्स्ट आरो बेवहाय जे जुलाइआव दि इन्टारिम गभर्नमेन्ट फैगोन होननानै बुंदों बे 2020नि जितु इलेक्सन जादोंमोन बियो बिटिआरनि इलेक्सन नङामोन बिटिसिनिसो इलेक्सन बियो नैबे थांनाय इलेक्सना ओरैहाय लाबोदेरदों हिसाबै बेखौ बिटिआरनि होननो हायो नाथाय एमेन्डमेन्ट जायाखै संबिधानाबो हाबाखै बियो बिटिआरआ एमेन्डमेन्टआनो जायाखै जेराव बेखौ आयेन खालामनो हाया आरो पार्लियामेन्टनि ल' डिपार्टमेन्टआ बेखौ दाबो रिकगनाइज होआखै इभेन पार्लियामेन्टआवनो रिकगनाइज खालामाखै बिधान सभायावनो बेखौ वेलकाम खालामनायनि जेबो रेजुलेसन गैया आरो बेखौ मुभबो खालामाखै मुभ खालामनानै हम मिनिस्ट्रिया आसामनि हम मिनिस्ट्रिया जुदि हजों हरोब्ला पलिटिकेल सेरा जुदि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो हरनायमोनब्ला हयथ' बियो माबा मोनसे कनसिडारेबल जाहैनो हागौमोन नाथाय बे कनसिडारेबल नङा आरो बेखौ रायजोफोरनि गेजेराव थगायनो गोनांथि गैया बुंनो नाङा बेनि अनगायै दस्रा बाथ्राखौ बुंथों जों बेखौ लुबैयो बे नङै बाङै बाथ्रा माने आं डक्टर मंगल सिं हाज'वारि जे बाथ्रा बुंदों नंगौखौ नंगौ बुंनांगौ नङैखौ नंगौ बुंनांगौ आरो बे नङै बुंनायनि थाखायनो थ' जेनदों नङैखौ नंगौ बुंबाय थानायनि थाखायनोथ' रायग्लिबाय थानायनि थाखाय बेखायनो रायजो राजाफ्राबो खाना नंलाथ' गुगोलाव सार्च खालामनानै नायब्ला नुयो मा दं बेहाय बेहाय इउजि ब्रह्ममोनहा इन्टेलेक्सुवेल मानसि साहित्य एकाडेमिबो बान्था मोननाय मानसि नाथाय बिथांमोननि खुगानिफ्राय बिदि जानला मोनला बाथ्रा ओंखारनाया आंनिबा गनायजाथाव नङा बिथांमोनहा इउपिपिएल आरो 7 जन एमएलए मोनबाय बिसोरो सिएम सारखौ आसामनि चिफ मिनिस्टारखौ बुरखायनो हायैया थाखाखौ माने रिलिज खालामनो हायाखै आं मिथिनायाव जों नुनायाव जों स्टाडि खालामनायाव आसामनि चिफ मिनिस्टारा लामाखौ जथेनानै दोनखादों थाखा हरा होननानै होथेनानै दोनखादों दा बेखायनो इउपिपिएलआ बिदि गोदाव सोराव जादों 1 crore बिसोरो सिएमनाव खारनांगौ जायो खुनु 1 कौटिनि माबाखौनो खालामनो हायाब्ला होमबा बै आसामनि गावसोर बानायनाय डिसि एसडिसि एसपिअ एसडिअफोरखौनो सार्च होनो उल्थायै सार्च होनामोनबा दा बे बिथांमोननि कमिटमेन्टनि जेननाय बे कमिटमेन्टआव जेनबाय बिथांमोनहा डिसिखौ जों सोलायगोन जों ट्रेन्सफार खालामगोन होननाय बाथ्राया खुगानिसोल' बाथ्रा जादों बे कमिटमेन्टआ ट्रेन्सलेट जायाखिसै हायाखिसै नाथाय दानि जि सरकार बिपिएफ सरकार बियो गावसोर गोहोआव फैनाय लोगो लोगो जेसेबां अफिसियेल दङ बेखौ लाबोफिनजोब्बाय ओमफ्राय जायखौ नङा बिसोरखौ ट्रेन्सफार खालामहरबाय बेनोथ' प्रुफ नुजादों गुबै बाथ्राया जाबाय मा मिस एप्रप्रिएसन जादों मोजां इउटिलाइज जायाखै जायनि थाखाय नोंथां बुंनाय बायदि हिमन्त बिश्व शर्माया जथेनानै दोननाया थारमाने थाखाखौ हराब्ला बाहायनोथ' हाया नै बेबायदि बिपिएफ फैनाय लोगो लोगो थंब्ला हख्रा हरजोब्बाय बेजोंनो सोलिगासिनो दं सरकारा जों सावरायबाय थादों जे आसामाव बिसायख'थि आरो बड'लेण्डनि राजखान्थि बेवहायनो गोबां हाब्रु सारलायनाय थासारि जों नुनो मोन्दों आरो नंखायथार बाथ्रा बुंनानै राजनिति खालामनो नागिरनायखौबो नुनो मोन्दों दा बेफोरनि गेजेराव 125 बिलनि बाथ्रा लाबोदों जाय आयेननि बाथ्रा बे आयेननि बाथ्रायाव दङ जे पन्चायती राजखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि खोथा बड'लेण्डआव एबा 6 शिडिउल एलेकायाव पन्चायती राज गैया आरो पन्चायती राजखौहाय बड'लेण्डआव भिसिडिसिनि गेजेरजों इमप्लिमेन्ट खालामनायनि बेबस्था खालामनाय जादों आरो बेखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ 2005 सनावनो एप्रुभ खालामदों दा बै हिसाबैहाय बे 125 बिलनि गेजेरजों माने फैगौ जुलाइ दानाव माने बिटिसि सरकारा बायगोन बे नंखाय बाथ्रा बेखौहाय बांसावनाय जादों होनना बुंनाय जादों बेराफारसे रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय लाबोनानै बिथांखौनो
गोदान बिटिसि सरकारनि चिफ बानायगोन बेबो बिथांमोननि मतलब नङा बिथांमोना थगायनाय बेखौ गोबांसे बुंनो नागिरदों बेबायदि थगायनाय राजखान्थिनि थाखायनो इउपिपिएलआ थांनाय माने सेप्तेम्बर दाननि बिसायख'थियाव जेनदों बेखौ बुंनो नागिरदों बेराफारसे आसामनि बिजेपिनि अननायजों प्रमद बर'आ बोसोरबा गाहाम बिटिसि सरकार खुंनो मोन्दोंमोन माबोरै बिथांमोना सा 12 एमसिएल देरहादोंमोन बिपिएफआ सा 17 देरहादोंमोन नाथाय आसाम सरकारा लिलि हटेलनि बाथ्राखौ आसाम सरकारा लिलि हटेलनि पलिटिक्स खालामनायनि गेजेरजों प्रमद बर'नो खाबु होदोंमोन बिटिसि सालायनो थाखाय नाथाय थांनाय 5 बोसोराव बिटिसि सरकारा गासैयावबो फैलार आरो बिनि थाखाय आसाम सरकारा खुद्रिनाय फैदोंमोन आरो बे खुद्रिनाया खुनुरुखुम बोसोरबासिम दैदेननाय लाबोनानै खुंथायखौ फोजोबहोनो थाखाय बिपिएफखौ बिथांमोना मदद होनाय जादोंमोन आरो 2020 मायथाइयाव जे बिपिएफआ मोन 17था देरहासार जादोंमोन बेयाव मोन 12थाल' इउपिपिएल देरहादोंमोन दा बै समाव बिपिएफखौ नाखस खालामनानै इउपिपिएलनो खाबु होदोंमोन सरकार दानो थाखाय दा बैनि उन दाहाखौ खालामनाय दा समावहाय आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंबाय थानाय जायो जे बोसोरबा गाहाम जों बिथांमोननो खाबु होदोंमोन नाथाय बिथांमोना सामलायनो हादिया आरो कमिटमेन्टखौ लाखियाखिसै जों गोरोन्थि खालामदोंमोन जेरावनाखि बांसिनथार बिजाथि मोन्दोंमोन बिपिएफआ बिथांमोनखौ जोङो सरकार खुंनो खाबु होनायमोनबा थांनाय 5 बोसोराव गेग्रेबनाय थासारि बड'लेण्डनि थासारिया माने जानाय नङामोन बेखौ बुंनो नागिरदों गोबांथार आयदा सावरायनो दंबावोमोन नाथाय समा जोंखौ बे खाबुखौ होआखै बिनि थाखायनो जोङो बेखिनियावनो जोंनि हाबाफारिखौ फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय